खाकसांमा पान्डा दिनै दाकारजला मण्डल निंगै तिप्रा मथानि सिनि ताखौ बुखुग्र मोदीनि नेतृत्व दिनो जे तिप्रा हाव डेभलपमेन्ट चलितोंमानि ते सारा भारतवर्षनि लगे ओ तिप्रा हानो प्रायोरिटी रगै मोदी जे सुपार स्टेट खायनि हनै साखथारि तंमानि न जत पाल के दाइस्रबोइ जों मोदीनि लिडारशिप ओ तिप्रा हानो ते बिसं सासा दफानो क्राक खायरगानि हामारि तबनानि बागै दिनै जों सालब्रंब्रं जइन खायमा हाय ताबो कर दाकारजला मण्डल निंगै जइन खायलायदों इगा तिनि बरकनो जों खाबाय खोबायखौ लामसुगुइना सखा ते कायसा कप कायसा कजाना मुसुगु तिनि अ जइन खायफेनै सिनि तिप्रा मथानि ताखु बुखुग्रंनो गोबां मा बरक केबेंखा फिया बरक बेबा केबेंमानो अबार काम खायगि बरक मोदीनि नेतृत्वदिनो बरक जइन खायफेखा तेई बसकानि सारो जों खा खायगो अबते हाय गोबां मा केबें मनि बिसिङाव फानो सिनि जारा अ तिप्रा हानो काहाम करंख्राय नायना मुसुगनाय डेभलपमेन्ट ते पीस नायना मुसुगनाय बरक जतनि बीजेपी नि बानाव फायनाय तेई तिप्रा मथानि गोबां मा केबें नाय ताबो बथेमरां सामंग तांनाय बरक मां कबगो जे थेमरां तांगै मुंसा मांगला दफा बाय दफा नासलेनानि वालायनानि बुलायनानि तगलायनानि केस जानानि केस थांनानै रां सबायनानि आसकसि माननाय ग्रेटा टिप्रालेन तो हास्तालनि कक्सि ताबो ग्रेटा टिप्रालेन नि बुखो करिका इंटेलेक्चुअल जरासिंसि इंटेलेक्चुअल मानथुं मायन्थुं आबो बाय दफानि समस्या समाधान है कया मोदीनो रयागै निरक मुंसा तिप्राहानि सामुं खलायमाया मोदीनो केबेंखे निरक साकसाकनि याथैनो रुवा बायतामानि सिक्लायनाय आबनि बागै मोदी जिनि लिडारशिप तिनि जे अमते हायके वान सुक मुंना हारै फायनाय रगनो जों बेलाय खे खाबाय खोबाय लामसगो ते बुसकानि साला अबो हायकेनो तिप्रा मथानि थेमरां सामुंनो याकारै जत मोदीनि नेतृत्वदिनो फायथों ते तिप्रा हानो जों जत सारा भारतवर्षनि जत राज्य बाय बाक्साके सिनि राज्यनो जों संसालायनाय सारा नर्थ इस्ट तिप्रा हानिस्लाय जतनिस्लाय क्राक क्राक राज्य जिनिस्लाय उन्नति बरकसि जत मोदीनि नेतृत्वनो रमैतेबो क्राके कासना नायथों नोंले साबो मोदीनो केबेंनाय नों मोदीनो केबेंनानि नि फानख्रै केबेंके साकसाकसि उक्लकलायनाय आबनि बागै तिनि तिप्रा मथानि बिसिंति सिनि दफा ताबो उक्लकलाय तंगो आबना जों बुसकांतलांनानि बागै जत पालके साकथारि दं मोदीनि नेतृत्वदिनो जों तेबो बुसकांगो अ तिप्रा हानो जों ससास तिप्रा खायने ते मोदी जे कग्रगो अकमनो बसबाया मोदी सागा तिप्रा हानो सेपरेस्टेड खाया ग्रेटा टिप्रालेन रिया मोदी सागा तिप्रा हानो सुपार स्टेट सनानाय अ हानो खाग्या अ हानो सुसि सनामनाय केताबो सनामना बागै नों ताबनि बागै केबें नों माइने के आसकदि मान के सनाम थानिगो फायदि फियाबा अ तिप्रा हानि हामारिना केबेंगै केबो बासाय माया जे केबेंनाय ब कमरनाय आबनि बागै तिनि जों जत हामारिना नाहागे अर सफायका बनसं खाबाय खोबाय लामसगा ताबो जों खोनानाय सिनि तिनि टीम लीडर जे अर तिप्रा हा आइ तिप्रा मथानिंगै अर जैन खायफेनै सिनि ताखौ बिदुनि कोक्तै जों खोनानाय बरक तामनि बागै तिनि तिप्रा मथाव याकारै बीजेपी जैन खाय रिखायसि राजनीति खलायना नाय राजनीतिखौ जत जानजा हानजाक मानो सिखलाय केबो कायचना रमैना रमैया बर तिनि न खोनानो नारक मानो नारक माया अब हायखलायगै बरकनो गुन्दागिरि खायगै गारि कासगै गारि तखरगै बरकनो नारक माया अब क्लियर का तेने आबनि बागैनो तिप्रा मथानि अ सामंसितारनो जाजायनैनो जत सारा तिप्रावनो ब्रुं ब्रुं खायगै ता बीजेपी जैन खायदों आबनि बागैनो जों तेवैसा आपिल खायफिगो जारा तिप्रा मथाव ताबो थेमरां सामंगो सिनि सिक्ला समाजरो क्लाय तंनाय र निरकनो हाहायनो सापिगो निरक थेमरां खायगि मुंसा माना करै सुदु निरक केस लिस्ट का ड्रप सिंनाय निरकनि लाइफनि स्पट इंग्र सिंनाय मुंसा माना करै अ सामनो याकागै दति दति बीजेपी नि लगे फायदि हामारि नादि तंकसां साक साकनो स्नामदि अबसि सिनि खबर जतनो हामबाय सिनि तिप्रा मथानि याकारै भारतीय जनता पार्टी फायनाय रगनो आनि नेतृत्व नांबरनो अर्गानाइज खायनाय कारण ओ बुंनि तिप्रा मथानि जे बुंनि कार्यकारी हामियानि बागै बरक दिनारा तंलिया कारण बरक आगि 25 बছর सरकार सावै राजानि जे राजतंत्र नष्ट खायनो दावबो जागाव पंचायत लेभेल हते गोबां जागाव बरक दुर्नीति खायदों आमनि बागै बरक दिनि साजागियान बागै दिनि भारतीय जनता पार्टी बरक दिनि सामिलखा बुसक फेमिलि बुसक बुटार तो गोबां फाया दंमाने हायफाना दिनि बरक सारा सेन्ट्रिगेट सिनि कुमलुं सेन्ट्रिगेट पुरा बरक बन्द खायदों स्टप खायदों गारि फायगांगो सकचायनाय हाय सकचायनाय गोबां दुर्नीति बर आमहाय कक साविनाय बरनो सिगिरि सकल जे फायना हनाय रनो बेबा कासै तंजाक बेसिनि लगे खरस कासुजाक बुकुन मते योगि फायया आमनि बागै बसा फायया हाय हाय फैजाक गाबनि बागै जों आं साका थिगासे नों यखा जाखा कुन किरना करै बसकां सालताय बसं गोबां मा बाहाय खलाय जों तुमना बागै जों लामा फैदों जॉइनिंग ले तिनि बुसक सद फेमिली पजिटिभ भोटार 65 भोटार आसं तेबो 100-200 फेमिली हाय जों पुरा कन्टेक्ट खायजाक आमन सिंगो जों गोबां मा बरक बाय गोबां मा सामु हाय एंगास खाब्र जों फायनाव फायना नायमाने जों
गारियाव सेन्टिका तुमिया सारिगो जों सातटा जों गारि खामानि सातटानि बिसिङाव बरक दिनै 8टायाव जों गेट रोखोम बागै जों बनो जरा जाता हांगा बंनो 8टायाव कल खालामसे मालिया दिनै दिन मालिया माने सिनि सेन्टिका तो मिटिं दङ आबन बागै जों थां मालिया नि सागा बेबा अटो फाइटानि नि जत टमटम नि जत सिनि खुमुं जे गाट दङ बेबा अफ आबन बागै सिनि जे कर्मी सुमायखौ जे फाइनि दंनाय र बंनो सुतुइ मालिया आं बाइक बाइक गोबां मा जागोन थां आं बाइक बाइक गयबार थां मानसि नामा कासे कासे बारा हाजार बनो बाइक आरो आनो दुइजन कागास अर फाइनानि इंका टाइम yang नासिं दंया देबं जोंहाबो को सिनि मामाबो दङ मामा सिनि खकेन्द्र बबो बन नग्रखौ थाङि गोबां टर्चारिं खायजाका तिरब्रह्म थाङि बर' बाय थाङिनाय नों जदि दिनि जय नों जदि थांगांका नि नग्र सखनाय नोंबो जाका के बनबो जों बन नग्र थाङि मा नालेखा थाङिनाय माने बन बिक सं बं नं बर सार बर दं काबजा आंबो थाङिनाय बंनि परिबार थाङिनाय नुगोना माखनो टेक्ट नांजों मायंखा इंका मामा बो थावका माने हाइपा नंथों आनो नाखौ बुथाथों आं आगिनसे सिनि मेडाम सय कग जां थांनाय नाखा नक खग जाथों आं बुथाथों होननानै बतिनि ट्रेनिं आइने बगै सिमाय खायजाकता एमने सिनि फेमिलि इंका सब फाइ बुतार मा हिता Garan sung kam ke nugus.